हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे लोगोफोर। एक्चुअली दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों होनबा आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय अन्नायनि अखा। स' लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ MB प्रेजेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। अफिशियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों हास्ताइसा बसुमतारी आरो इनामनि नार्जारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टुनखौ सोर खालामदों होनोबा मिजिं बरगयारिया खालामदों दे लोगोफोर आरो डाइरेक्सनखौ मिथुआ खालामदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होननानै बुङोब्ला मिजिं बरगयारि आरो इलिसा बर'आ रोजाबदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनहा जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौ जुदि दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।